जोंनि मोनथाम गामि पश्चिम गलाजार ओमफ्राय उत्तर रुनिकाटा मोनसेया मा गामि मोनलाय मदाति बे मोनथाम गामिनि 817टा न'खरा दिनैसिम हानि जुरिब जायैनि जाहोनाव बिथांमोना लेन्ड हल्डिंबो गैयामोन बिथांमोननियाव मियादि पाट्टा जेबो गैयामोन जायनि जाहोनाव बिथांमोना एडमिशन बायदिसिना गोबां अफिसियेल खामानियावहाय जेबो मावनो हायामोन बेखौ बे 75 बोसोरखौ जिबायदि सैसोनो गोनां जाबाय जोंनि सरकारा जोंनि जि इस्ताहार पत्र बेवहाय जोङो बाथ्रा होखानाय बायदियै हानि जेंनाखौ जोङो फोजोबनो थाखाय हानायमानि नाजादों जोङो मोनसेल' बाथ्रा खावलायगोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों रायजो राजाफ्रा जोंखौ हेफाजाब होनांगौ जों रायजोनि सरकार जोंनि सरकारा रायजोनि खामानि थाखाय मावनो थाखाय राजि नाथाय मोनसे बाथ्राखौ जोङो दुखु मोनदों बिपिएफनि सोरबा मानसिफ्रा दालाल होननानै बुंनांगोन बिपिएफनि जानानै दालाल मावग्रा हयथ' बिपिएफनि लिडारफ्रा बुङाखैबो जानो हागौ माखासे दालालफ्रा बुंदों खोमा जे जोंनि बे हालामावहाय हानि जुरिब खालामनो नागिरनायखौ फेरेंगा हाया प्रमद बर'आ हाया बिसोरनि दिनाव हा मोना थांनो नाङा होननानै फैनो बादा होनायासो दुखुनांथाव जोंनि मानसिनो जोंनि हारिनो मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि हानि जेंनाखौ जोङो फोजोबनो नाजादों बे बाथ्राखौ बादा होनाया इनिख्रुइ गाज्रिसिन राजखान्थि मुलुगाव थानाय नङा खोमा बा गैया खोमा होननानै आं सानो नोंथांनि आखाइनिफ्राय हानि पाट्टाखौ लाना नाङा होननाया बेयाव गाहाय मा ओंथि गोनां थायो राजखान्थिनि बेन्दों माने जाम्बाखौ जेब्लायबो जाम्बा दोननो नागिरो मूर्खखौ जेब्लायबो मूर्ख दोननो नागिरो खिन्थु गावसोर जे लिडार जानानै समाजखौ दैदेननो नागिरदों बिसोरसो मूर्खनि सिनायथिखौ होनो थांगासिनो दं बे ओनसोलनि जेंनाया माब्लासिमाव जागोन सार बेथ' दिनै सार्भे जाखाबाय दिनैनो सार्भे जागोन मोनसे गामि आरो मोननै गामिखौ अफिसियेलि खालामबाय थासिगोन बिनिफ्राय मण्डल सार्कल अफिस बिथांमोना मेप जाखांनायनि उनाव गावबा गाव हानि सिमनाखौ बानायनानै बिथांमोननि हाखौ मियादि खालामनानै होगोन बेफोरबायदि राजखान्थियारि खैसारनि बाथ्रायाव रायजो राजाफोरखौ माबायदि सांग्रां जानानै गासैबो गाज्रि थुनज्लायग्रा समाजनि जोलैनि हांगार बायदि बाथ्रा बुंग्रा मानसिफोरनिफ्राय समाजा जानगारना थानांगौ बेफोरबायदि मानसिफोरनिफ्राय थुलुंगानायनि थाखायनो जोंनि फिसाफोरखौ जोङो ड्राग्स मुक्त खालामनो हायाखै जोंनि फिसाफोरखौ जोङो जुवानिफ्राय बोखांनो हायाखै जायनि जाहोनाव जोंनि समाजा गोरों समाज ग्लबेल मुलुगावहाय जोंनि समाजा दाबो ड्राग्स जुवाजोंनो गोदोनानै थायोब्ला जों बेसेबां जौगालांनो हागोन आरो बेफोरबायदि पलिटिशियानफ्रा दैदेनगिरिफ्रा हारिनि मा मावगोन गावबा गाव बिसार खालामनायनि सम फैदों बेथ' आरो दुखुनांथावानोसै गोबां आंथ' आगोलनिफ्रायनो बुंगासिनो दङ हाग्रामानि लिडारफ्रानो हाग्रामानि दैदेननायाव बिपिएफनि लिडारफ्रानो गोबाङा हादान दानगासिनो दङ आंनाव प्रमान दङ सोरनि हाया सोरनि बेसेबां जिपिएसनि सिङाव दङ आंनाव दङ आरो बिसिनियावथ' नै दा 20,000 हेक्टर बिसोरो साहा बागान बानायदों बेखौ रिकभार खालामनानै सरकारनि सिङाव लाबोनो नागिरदों साननैसो उनाव मोननो हागोन जोबोद साबायखर बावनाय थाबाय दिनै जोबोद गोजोनथाव सान जोंनि उत्तर रुनिकाटा मदाति पश्चिम क'क्राझारनि थाखाय जोंनि हानि समस्यानि थाखाय जोंनि बिटिआर सरकारनि मानगोनां प्रमद सार आरो जोंनिनो 14 नं चिरां दुवारनि इएम फेरेंगा सार फैनानै दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव जोंनि हानि समस्याखौ गुवारै बेखेवनानै होलांनायनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनबाय बबेखानि जोङो गोबाव समनिफ्रायनो गिनाय लाजिनाय दङमोन दिनैनिफ्राय जोंनि गिनाय आरो लाजिनाया फ्राय जोबनाय बायदि जाबाय खारन जोंहा हानि खुनु मोनसे डकुमेन्ट्स गैयामोन आरो खुनु मोनसे जोंहा मेप गैयिनि थाखाय जोङो हाखौ खालामना लानो हायाखैमोन दिनै प्रमद सार आरो फेरेंगा सार जोंनि गेजेराव जोंनो मोनसे हानि पाट्टा होगोन होननानै बुंनायखौ जोङो रायजो राजा जोंनि गासैबो रायजो राजाफ्रा गोजोननायखौ मोनबाय दा बिनिखायनो बे खौरां मेलनि गासैबो नोंथांमोनजों लोगोसे जोंनि बेयाव फैनाय रायजो राजा गुबुननिफ्राय फैनाय रायजो राजाफोरखौबो साबायखर बावबाय जाहाथे जोंनि बे मेलखौ मोजाङै मोजां जाफुंहोनायनि थाखाय